उदालगुरि जिल्लानि उदालगुरि जौमा फरायसालियाव दिनै बर' लाइमोनफोरखौ लाइमोनफोरनि इयुनसिम गावनो गाव थांना थानो हानायनि आदबारि सोलोंथाइ आयदाखौ एनडिएफपिनि बारग' आफादगिरि तिरेन बर' बिथाङा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि बारग' एनडिएफपिफोरनि रां राहाखौ थिखानाय सिमाखौ बांहोनो थाखाय खावलायो। नाथाय बिथांजोंनो दैदेनजानाय माखासे बारग' एनडिएफपिनि केडारफोरा बेफोरबादि फोरोंथाइ बादाखौ सिगांनिफ्रायनो गोबां लाबोगासिनो, नाथाय बेनि फिथाइखौ मोजां मोननाय जायाखै होननानै फोरमायो। बेनिखायनो बिथांमोना बिटिआर सोरखारखौ खावलायोदि बेफोरबायदि फोरोंथाइखौ दोनथ'नानै साख्रि मावनो हानाय जयगथा थानायफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसनोब्ला मोजां जागोन होननानै फोरमायो। बेयो जोबोद बाख्नायथाव। थांनाय 27 जानुवारियाव मोनसे बर'फोरनि जारिमिनारि सुक्ति जानानै थांदोंमोन। गोलाव सम आखायाव हाथियार लानानै एनडिएफपिनि सोमावसारनायनि उनाव जि मोनसे एकर्ड जानानै फैदोंमोन, बे एकर्डआव क्ल'ज 9 मोनसे स्पष्ट बाथ्रा लिरनाय दं जे एनडिएफपिफोरनि बा एनडिएफपि सोद्रोमाफोरनो मोनसे रिहेबिलिटेसन आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ मोनसे स्किल ट्रेनिंनि गेजेरजों साबलम्बी बा गावनो गावनि आथिङाव गसंनानै थांनानै थानायनि जि मोनसे राहा, बे राहाखौ खालामनायनि मोनसे क्ल'ज दङमोन। बेखौनो बिथा खालामनानै दिनै एक्स एनडिएफपिफोरनो थांनाय 20 तारिखनिफ्रायनो 20 तारिख जुननिफ्रायनो बिथांमोना बे ट्रेनिंखौ होबोदों। स्किल ट्रेनिं बिभिन्न डिपार्टमेन्टनि आरो बिभिन्न हाबाफारिनि सायाव, बियो दाउ फिसिनाय जानो हागौ, अमा फिसिनाय जानो हागौ, बोरमा फिसिनाय, फिसारि, एग्रिकालचार, हर्टिकालचार आरो बिदिनो फिसा फिसा उद्यगबो जानो हागौ। दा बेखौ खालामनानै, बेखौ रोंनानै, बिनि सायाव ट्रेनिं मोनसे होनानै जुदि स्किल जायोब्ला बर' गथ'फ्रा एनडिएफपिआव जायफोर दङमोन बिथांमोना गावनि आथिङाव गसंथानो हानाय बेबादि मोनसे बेबस्थाखौ दिनै बिथांमोना हाबाफारि लादों। दा बेवहाय दिनै बे उदालगुरि जौमा कलेजाव साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना दिनै क्लजिं मोनसे जादों। बेवहाय आङो सासे सिगनेटरि हिसाबै फैनानै गोजोननाय मोनदों। बेवहाय दा ट्रेनिंआ सोलिबाय थादों, ट्रेनिं जागासिनो दङ। दा बाथ्राया जाबाय मा, एनडिएफपिनि जिथुनाखि समस्या बियो गोबां। मानो होननानै बुङोब्ला 34 बोसोर एनडिएफपिआ गोख्रों मोनसे सोमावसारनानै बेखिनि समाव बिथांमोना दा एकर्डआव बुंनाय बायदि बेवहाय जबनि बाथ्राफोरबो दङ, स्पेसियेल रिक्रुटनि बाथ्रा बुंदों। खिन्थु दिनै जों नुबाय, जों साननानै मोनबाय जे एनडिएफपिफ्रा बेबायदि बैसो गैला जाय साख्रियाव हाबनानै सोरबा आर्मि पुलिस जानायनि बेबायदि मोनसे खुनु थासारि गैला। बिनिखायनो बेबायदि मोनसे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ मोनसे रोंगौथि होनानै गावनि न'खर, गावखौ आरो दिनै समाजाव सासे गोख्रों मानिजाथाव सुबुं बा रांखावरियाव जौगाथाय मोनसे थासारि लानानै दिनै बिथांमोना मानसिनि समाजाव, हारिनि गेजेराव दिनै गावखौ फोथांना लाखिनायनि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिया दिनै भारत सरकार, आसाम सरकारनि मोनसे उद्यगा मोजां जादों। बियो मोनसे एनकारेजिं आरो बेजों थारैनो जोंनि बर' एक्स एनडिएफपि बैसो जानाय एक्स एनडिएफपिफ्रा भारत सरकारनि, आसाम सरकारनि आरो दिनै जि मोनसे स्किम, बे स्किमाव हाबनानै बिथांमोना
थांनानै थानायनि मोनसे मोजां थासारि मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं। बाहागो लानायनि जे अनजिमा बारग' सोद्रोमाफोरनि माबायदि? बेवहाय मैया आं गैयामोन, बेसेबां जादोंमोन बेखौ आङो खबर लास्लाबाखै। दिनै जथेस्थ' बे मोनसे अडिट'रियामा बुंनानै दङ आरो बेवहाय थारैनो एक्स-एनडिपि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेसेबां एक्स-एनडिपि दं आरो लोगोसेनो बिथिं सनितपुर आरो गहपुर सानजानि जायफोरा माने सेक्रेटारि जानानै दं बिथांमोनाबो दिनैनि बे मोनसे हाबाफारियाव ज'है ट्रेनिं लादों, स्किल ट्रेनिं लादों, बिथांमोनाबो दं। बेखिनि आं जथेस्थ' दङ, खारन दिनै एनडिपिआ बिराद गोबाव मोनसे सोमावसारनानै दुखु खस्थ' जाबाय। दिनै एनडिपिनि सोद्रोमाफ्रा साख्रि मोनला, बिसोरो स्पेसियेल रिक्रुइटआव आर्मि पुलिस जानायनि खुनु कुइसनानो गैया। जि मोनसे बिथांमोना रांखावरिनि अनुदान होगोन बियो जाहाथे थोजासे जायो, बियो दिनै लाजाथावना जायो, बेखौ आङो माबादों। आरो दिनै सासे सानै सोरबाया दिनै रिक्रुइटमेन्ट जानो हागौ, दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय जबाव दिनै बिथांमोना एप्लाइ खालामनो हागौ। बेवहाय जुदि एजआ एसे जुदि जायाखैब्ला, एजआव रिलेक्सेसन जायोब्ला बियो बिराद गिदिर खामानि जागोन। एज रिलेक्सेसना दिनै इम्परटेन्ट जानानै दं एनडिपिनि, खारन दिनै एनडिपिआ जि मोनसे सेक्रिफाइस खालामबोदों हारिनि थाखाय आरो दिनै आसामनि थाखाय, समाजनि थाखाय, मानसिनि थाखाय, बियो दिनै जिहेतु एकर्ड जाबाय, बे एकर्डआव एकर्ड खालामनायनि उनाव मोनसे गावखौनो जौगासारनायनि लामायाव लानानै फैनो हायो आरो दिनै बे जानांगौ। आरो आं एकर्डी हिसाबै मोनसे एकर्ड जानायनि उनाव बेयो सान्तिनि मोनसे सुक्तिमोन। दिनै सान्ति सुक्ति जानायनि 1.5 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबो जोंनि लोगो मावथिफ्रा दिनै जेलाव दिनै बिथांमोना सेवनानै दङ। दिनै थाबाय थानो गोनां जादों, बिथांमोना गनांगौमोन, दिनै बिथांमोनखौ सोखोआखै। आं सानदों, आं दाबि खालामदों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिथांमोनखौ बेसेबां हाय हगारनांगौ। आरो दिनै केसेसफोर दङ, गोबां केसेसफोर दङ, हाइनास आरो नन हाइनास बेखौ फारागथि लायाबासिनो जेनेरेल एमनेस्टिजों बे पिस प्रसेसखौ जिहेतु जाबाय, एकर्डआ जाबाय, जाहाथे जेंना जाहाथे थानांलिया बेखौ नोजोर होनानै एमनेस्टि होनानै हगारजोबनांगौ, आं बेखौ दिनै खावलायदों। एकर्ड जानायनि उनाव नैबे जा मोनसे दिनै हाबाफारि जादों, एकर्ड जानायनि उनावसो आरो आसामा गावहानो थाखानाय माखासे साबलम्बि बेबादि मोनसे माबानि गेजेरजों, आसनिनि गेजेरजों सासे बर' इयथनो बा एनडिपिनि केडारफोरनो 1 लाखसिमहालागै होदोंमोन। खिन्थु दिनै पलिसिया सोलायबाय थादों, 1 लाखजों दिनै जों जेबो मावनो हाया, बेजों देरहासार जानो हाया। बेनिखायनो हयथ' भारत सरकारा, आसाम सरकारा आरोबाव बे एमाउन्टखौ बारायनानै बिथांमोना जाहाथे खामानि मावनो हायो बेखौ नोजोर होनानै सेंसनखौ खालामोब्ला मोजां। आरो बेखौनो दिनै भारत सरकारा, आसाम सरकारा जोंनो जि मोनसे माबा होदों, इनफरमेसन होदों, बे हयथ' खामानि मावथावना बिदि मोनसे जागोन आसा दं। जे बिदि ट्रेनिंफोरखौ होबाय थास्लायस्लाय जायफोरा क्वालिफिकेसन दङ आरो फिजिकेल फिटनेस दङ बिसोरखौ सरकारि साख्रि जेरै पारामिलिटारि आरो आसाम पुलिस बेयाव थिसननानै आरो जायफोरा सिभिल लाइननि जब मोनथावना जग्यता दङ बिसोरखौ सिभिल लाइननि जबखौबो होनांगौ। बिनि उनाव जायफोरा थालांनायफोरखौ माने गभर्नमेन्टनिफ्राय जे एकालिन हाइज जोंनो 4 लाख डिप'जिट फिक्स डिप'जिट होदोंमोन बेखौ आरो बारायबावनानै जोङो माने होबावनांगौ। आरो नङाब्ला लन होबाय थायोब्ला बे लनखौ जोंनो सुख'फिननांगोन न'। बेनिखायनो जाहाथे जोंखौ लन सन बेफोरखौ होआलासे जायफोरा गभर्नमेन्ट जब मोनथावना साख्रि बिसोरखौ जब होनानै थालांनायफोरनो जे जोंनो आसाम आरो भारत सरकार आरो बिटिआर सरकारा एकालिन होनानै बेफार बानिज्य खालामनायनि हानाय बादि माने खालामना होनांगौ आरो बेबस्था बेखौसो जों आसाम सरकारखौ खावलायहरदों। आरो दिनैनि बे हाबाफारियावहा नोंथांमोना गोजोननाय दंना गैया बेबायदि स्किल डेभेलपमेन्टआव? बेबायदि हाबाफारिखौथ' जोंबा सिगाङावबो खालामबोबाय, केम्पआव थानाय समावबो खालामबाय। बेबायदि हाबाफारि खालामबाय थानायथ' लाब गैया जोंखौ, जोंहा समबो बारलांगोन आरो जोंनि मानसिफोरनि बैसोआ बारलांगोन। जेब्ला बैसोआ बारलांगोन जोंहा साख्रि मावनो हानाय बैसोआ जोंहा थानाय नङा। बेनिखायनो बिदि टाइम पास खालामबाय थायाजासे
जायफ्रा साख्रि मोनथावना बैसो दङ फिजिकेल फिटनेस दङ क्वालिफिकेसन दङ बिसोरखौ सिगां जब होग्रोनांगौ साख्रि होनांगौ बिनि उनावसो जायफोरा जेनेबा बैसो बारा जाबाय सोरहाबा फिजिकेल फिटनेस गैया बेफोरखौ बेफार बानिज्य मावनो थाखाय गावनि आथिङाव गसंथानो थाखाय एकालीन सरकारा साहाय्य होनांगौ आरो बिसो आरो